लामा बेफोरबायदिसो गेलेलांगासिनो नुवाखै हाजोआ ए ओमफ्राय सासे सेखौ हरनांगौ आरो ना आया ओइ सर बेखौनो सैलायलायबाय थादो जानो आयौ नै बिराद अखा हागासिनो ओरैबादि मोजां जागासिनो आयौ ग्रिन गोथां बरिया जोङो थांगासिनो दा लोगोफोर ओरैबादि अखा ओमफ्राय नै दैया ओरैबादि गिदिर देरदोंनो आयौ दैया जा गिदिर नङा बै वासिं खनाना ओरैबादि गिदिर आयौ गोगोमखाना नायलाय दैया आयौ बेसेबा गिदिर ओमफ्राय नै जोङो दा बेसिम आंथ' मा जायगायाव सफैखौ जेबो बेथ' टिहु ना टिहु नङा इयो बे टिहु नङा आरो टिहुआ बयावनो थांबाय मा अ आं मा होनो सानदोंमोनथाय आं टिहुखौनो होननानै बावदों बरमा मोनैनि सिगांनो टिहु मोनो आन्दायबाय आं आन्दायोमोन बैजों नैबे लामाजों आंहा आन्दायबावबाय जा फाननिखा बिबारा जि मोजांमोन वाव दाना खिबुनावसो जिरायबाय ओंखायनो खिबुनि भिउसफोरखौनो दिन्थिनोसै आङो नोंथांमोननो खिथु नायलांबाय नोंथांमोना जों खिथु थांनायखौ नायबाय थादो इक' बेंकबो दंलायो नै आयौ wow makan ini jiwa ayu khas banget ayo ini berapa dong ayo ini jam berapa menbay wow tau deh ilo naik masa ilo naik dari jeng ilo langkas nih jeng wow masih mozang wow lama nih neng niroi ngồi ngủ bơ la ai mà bisa dia yang gaya nih dia yang gaya bawa se dem jembat dia yang gaya mana wow kan ada dengar sabakan ayo what beautiful baik proses dengan baik ya masih mozang sabakan गोजाननि फ्रेन्चाइज नुयो बाल खाथियाव गेसेंना नै लामायाबो बरिया हिटथार एक्सपर्ट जादों आयौ लामाखौ जि हिट नुयोलै बै मोनसे केमेरा देखायबा साबसिन नंगौमोन उदालगुरि मेम'रिखौनो मोनसे बायस्रादो डाबल मेम'रि जाबाय माथो जा मोजां गाज्रि जानो नंगौ नंनाया जोङो रौता मोनबाय रौता जोङो डाइरेक्ट फैबाय नै ओमफ्राय फैनानै माने जोङो राङापारायावसो दा मोगथांमोनाव थांसै ओमफ्राय आं लामा बिराद उन्दुबोबाय ओमफ्राय थांनो आं खिथानो रोंला जिखुनु लामा आन्दायबाय जोङो एसे फैयै जोङो दा फैनानै फाइनालाव सफैबाय राङापारा थ' गोजान आदा मोगथाङा फन हरैसो जोंखौ माने खिथायसो माबा फैबाय आरो जोङो फाइनालि राङापारा नै सासे माबायदि थादों नायलाय माबायदि थागासिनो मानसिया जोंखौ माबायदि साबधानाव नेदों दा
नाङालै फैबाय क्लिपलाय ग्लास खेवलाय ग्लासा खेवदो नेफैगासिनो बेस्रा दा सफैबाय जों मेंनानै हाला सफैबाय ना बै गथ'नि गला फाहामनानै गैखायामोन दा आथिं साजोबबाय आंखौ जोबाय थानाया सफैबाय जोङो बल जोनानै ना प्राइज मोनबोदों नोंसोर प्राइजआ बोरो गावसोरनो जाफिनजोबदों नों जायाखै ओहो औ आंबो जायाखै प्राइज मोननायखौ बिसोरनाव सफैबाय जोङो हा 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 जों आं जोदोंमोन बे जोदोंमोन ओमफ्राय प्राइज मोनदों